थुनलाइ महरै दिनैनिफ्राय फोसावनाय होनाय जाबाय। गासिबखौनो मबाइलाव बेस्थ'। दा नैबे जोंहा जोंनि आलासिया जों जायखौ सायख'दों बिहा सुइच अफ अन खालामनाय लोगो लोगो नोंथांमोनबो मबाइलाव rorotan.in होबानो जोंनि बे माबाखौ मोनगोन आरो जों बेवहाय दिनै फार्स्ट इस्युखौ गोदो जों प्रथमाव जेखौ दिहुनजेनदों बे इस्युखौल' दिनै जों आपल'ड खालामदों। बिनि उनाव जों 72टा इस्युआ दासिम जाखांलांबाय। 72 इस्युखौबो जोङो लासै लासै आपल'ड जों होलांबाय थागोन। आरो बिनिफ्राय नैबे दा जि इस्यु जोंहा ओंखारनांगौ दंमोन दिनै बे इस्युखौ जों दिनै खालामस्लाबाखिसै। बेखौ एक सप्ताहनि गेजेराव जों बेखौ दिहुनगोन, हार्ड कपिबो दिहुनगोन माखासे, आरो लोगो लोगो जोंहा थुनलाइ महरै जोंनि वेबसाइटआव बेरखांगोन। जों डमेइन लानानै वेबसाइट बायखाथारनानै जोंनि निजा मोनसे माबा चेनेलजों बेखौ खालामनाय बायदि खालामबाय आरोखि बेखौ। बेयो जोङो बोसोरथामनिफ्राय दा जों दा माबा लाखाबाय। बेयो जों मान्थलि जागोन, बहाय थागोन जोंहा लिरनायखौबो फरायनो हागोन, अडिअ'बो थागोन, भिडिअ'बो थागोन। माने गेजेर गेजेर जुदि जों मालाबा मोजां जोंनि प्रग्रामफोरनि माबाफोरखौ दहाय एमपिआ बुंनाय बायदि बेफोर जागोन आरोखि, बेफोर जाजोबलांगोन। बे हिसाबै आं दिनै बे जोंनि थुनलाइया 25 बोसोर जोंनि रौरोथोना जानायनि उनाव बेखायनो जों मोनसे गोदान माबा लादों जे दानि मुगाजों गोरोबनो हानाय बायदि माने जोंनि रौरोथोना दा जोंनि जायगायावल' नंला, सारा बुहुमावनो जेरावखि थाया बर'फ्रा बिसोरो नुनाय बायदि जों बेखौ दिनै लन्च खालामनो आखायाव लाबाय। आं मानगोनां जोंनि आलासिखौ हांख्रायबाय, बिथाङा बेखौ अन खालामनानै दिन्थिथोंसै। पास मिनिटसो रौरोथोननि मजलिसनि गेजेरजों रौरोथोनखौ गोदान महर होनो दिनै थांगासिनो दङ। जोङो बुहुमनि जेरै जौगाबाय थादों, बुहुमनि जौगानायनि गेजेरजों जोंबो बारस्लायलांनांगोन। खोब गोजोननाय मोन्दों जे रौरोथोनखौ दिनै जोङो थुनलाइ महराव बारस्लायहोनो हाबाय। आरो जों बयबो बेखौ मिथिखागौ जे दिनैहाय लिरनाय फरायनाय बे गासैबो थासारिया दिनै टेक्न'लजिया सोलायनाय लोगो लोगोनो, टेक्न'लजिया गोदान महर लाबोनाय लोगो लोगोनो गोबां जोंनि सिन्थाफ्राबो सोलायबाय, खामानि मावनायनि बिजोङाबो सोलायबाय। गासैबो बिजाब महरखौ दिनै जोङो मोनसे अनलाइन मोनसे फरायनायनि जि सुबिदा, लिरनायनि जि सुबिदा दिनै फैगासिनो दङ। दा बेवहाय जोंबो बे थाखोआव जों बारस्लायहोनो सानदों। आङो रौरोथोननि गासैबो बिबानगिरि आरो जोथोन लाग्रा बिथांमोननिसिम साबायखरखौ बावो। आरो रौरोथोना 2003 मायथाइयाव जोनोम जादोंमोन। बेखौ रोमै रोमै एसे मोनहरलायबाय। 25 बोसोर 25 बोसोराबो खम नङा। आरो बै समनि परिबेसाव जायफोर दंमोन, आं बुंलांबाय नुनायानो गासैबो दंजोबखायोमोन। आरो बे समाव आं साननाय जादोंमोन जे रौरोथोनाव माने नामखौ बोरै दोनलायनो जों सानलायलायनानै रौरोथोनखौ दोननाय जादों। रौरोथोनखौथ' बयबो मिथिखागौ सोदोबखौ, बिनि ओंथिखौ। गतिके गोबां जोंहा दङ, बाथ्रागोरुं, जोंहा हरिनारायण कछारी, आरो जोंहा फनिदा दङ, राघबदा दङ, दङ। आरो जोंहा प्रफुल्ल हाज'वारि दङ, जोंहा चन्दन बर' बिथां दङ, आरो गोबां इसिं दङ, देब' दङ। बे गासैबो सिगांनि जि थासारिजों दंजोबखायो। आरो दा दिनैहाय जे आङो नुनो मोनबावदों, जोंहा बाजौफोरा दङ, आरो भार्जिन जेकबा दङ, आरो भेलेन्टिना दङ। फ्राय एसे थुनलाइ बिथिङाव आखाइ गोनां सुबुंफोरा दिनै दंफैयो। जों मोजां जाबाय। गासैनिबो साख्रि लानानै इसोरा जाफुंसारहोथों बेखौ आं इसोरनिफ्राय आर'ज गाबबाय। आरो दिनैहाय जे गोदान महर जों रौरोथोनखौ होनो थांगासिनो दङ, बेयो निस्सय बयनिबो अनसायनाय मोनगोन। आं बेखौ मिजिंथिनानै बेखौ थुनलाइ महरै दिनैनिफ्राय फोसावनाय होनाय जाबाय।
Rorotan थांनानै थाथों